Amai. Oh. Nei oंखामा लाबबाय जाफैद'. दे दसे नेथ'. एसे गायग्रोनो हानायबा मोजां जागौमोन. अरन मा ओंख्रि संना हरदोंलै मैनाथियालाय? आं मिथियालै आमाय. मालाय मैनाथियासो मा ओंख्रि संना हरगोथाय बिसो मिथिगौ. जायोलै माथो थानो जोंफ्रालाय. अरन दिनैथ' रबिबार. नोंसोराथ' कलेजआ बन्द'. औ आमाय. अब्ला बै आलिखौनो दोंथामसो दानानै गालांदो. हनै खदाला ओइनै खाथियावनो दङ. जागोन दे आमाय. दे आइथिं बुबायलै आमाय आइथिं बुबाय. मा रोखोमथो दानोब्रा बोरैथ' बुखोब्रा. बुबायलै आमाय आइथिंआ बुबाय. मा जाखो? माखासे माने बौदों माथो. थ' आइयाव हिस्रि दङ थ' बैयाव खायनो थ'. एसे मोजाङै नायनानै दानबानो जायो. मा जाबावगौ दानि गथ'फोरजों जेरावबो उदाय रोंथारा. जेबो जायालै नोंसोरजों. थ' मा जाबावगौ नोंसोरजों. मोनसे खामानि मावनो होबाय आसिखिसे दानख्लाबनानै लाबाय. मैनासे बहा थांना थाहैखोब्रा? मा जाखो आमाय आदानि आथिङा? मा जाखोनो नै नायनाय. नै दुब्लियाव आलि दोंनैसो दाननो होबाय आं. आथिंखौनो दाननासो लाबाय जाहांबाया. आयु मैनासे थां नोङो नोंदानि आथिं बौनायाव हिस्रि जि गोदान खानानै हैथां. जागोन दे आमाय. जागोन दे थ' आदा. दासो मोनदोंना खदाल जावनो रोङा नोङो? खोब गावनिखोबा बबाव दं सुलु लानो रोंगौ नोङो? नोंखौ आइदे माहा बावनांगौ माहा बावखोलै. कलेजावबो थांनो हाला माथो. मैनाथि लाबा आथिङा. आइदे खामानि दामानियावबा जाम्बा नोङो. बै नेलामुजिनि रमान्टिक खन्थाइ फरायनायावबा हले बाह. लासै होनदों. जोबोद गाज्रियानो जाबाय. जाथाया जे बोरै जानो मोनखो. आं बोरैबा कलेजाव थांनो हायाब्ला. लासैयानो जा गोसायानो जा आंनि खामानिया जोब्बाय.
मोजां माव मोजां माव jangan deh अनजालि नोंबाजे फैनायमोनब्ला गारा आंनिया साबसिनसो जागौमोन एकदम मोजां जायो ओइ मोजां साफा खालामदै कास्टमारनि खोथा दङ जोंना दायो लोंनो थांनांगौ है आफा इसोर दिनै कास्टमार फैसोब्ला हामगौमोनलै ओइ रामोनदा सिगारेट हर सिगारेट हर हा सिगारेट हर थाब हर होद साला एसेबां फुङावनो हाखु दाखु नामा है बहाथो हैनाय दासो बेफोर खालामनो थाब हर मिसिं नङाथ' आं सुइस थुबानो फारि फारि मावखांनो है गोलाव गोलाव सिगारेट नांगोन होनलाय बेनो हैथाम थां ओइ गोलाव थथाम थाब हर no sigaret मा जालायखोब्रा बस बेरेफुंजानिलाय है सिगारेटानो गैया थथामल'सो मोनबाय नै हट अब्लाबो सोबनो नामा सोबग्रो बेनालाय बिदिनोसै हिनजाव खारजानाय मानसि नालाय गोबाव जाखायो बिसोरखौथ' मिथियानो माथो बिसोर बिसोरनियाथ' खालि बानलु गेसदांसो ए फैलायबायलाय माथो हनै मायालाय उदां बैलाय हराय नंमारगौथ' मैया बिसोर दादागिरिफोरनि जेननायखौ नुनानै हले जोबोर मुसिनांथारदोंमोनहाय औ बिदिसो होमारनांगौ सालाफोरखौहाय साला सिख्ला एदावग्रा दादागिरिफोरखौहाय सालाफ्रा गिनानै बोरै जालायथारदोंमोन रोमै आरो अनाथि ओरै जालायथारदोंमोनहाय वाह मैनाथि आरो रोमै नोंस्रा दिनै माने एसेबां खुसि अ अरन दिनैसो माथो हा औ मैनाथि नोंसोरखौ दिनै जोबोद खुसि नुदों माथो थारैनो माबाफोर दंमारो नामा एसेबां मा जाहोन दंलै मैनाथि अ नङा दे अरन नों बेखौ दानो मिथिनो हांखुर जाथ'नांलिया औ अरन अनजालिया माबा नोंजों सावरायनांगौ गोबां बाथ्रा दंनो मा बाथ्रा सावरायनो दं आंजोंलाय ओरैनो बुंदावनाय नङा अरन नों कलेजाव फैथारिया गोबाव जाबाय नालाय अनजालि थांदो अनजालि दे ना बुंग्रोदो मा बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन ओहो बेनि सिगां नों बुंग्रोदो नों माने कलेज फैथाराखैमोन कल खालामबाबो मोना अनजालि आसलते नोंनो आंगौ बाथ्राखौ बुङोब्ला नों फोथायना फोथाया बेखौ आं मिथिया नाथाय थांनाय रबिबार फुंबिलियावहा नंखाय बुङाखै आं सयथि अनजालि नै खोमाखेबना बुंदां नायनोबा नाय नै नांला दे नांला जाबाय आं मिथिबाय बेनोमोन अनजालि बेहायनो खदाल बनायोमोन अरन दिनै आं नोंनि समाय लाना बुंगोन आं आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि जेबो अजद नोंनि सायाव दैखांनाय नंलिया आरो बे जोंनि गोथार मोजां मोनलायनायाव हाजार जेंना आरो हेंथाफोरा बारहुंखा जानानै फैयोब्लाबो बे बारहुंखाया आंखौ सिमब्रेनानै नोंनिफ्राय गोजान खालामलांनो हानाय नङा अरन दे जाबाय दे अनजालि जि बुजिनांगौ आं बुजिजोबखाबाय दानिया थुदो थांसै लासै लासै अनजालि गालुनगोन लासै लासै औ मोनासै बै नोंदाव गरना न'आव दाबो फैयाखै नामा बहा फैनो बेलाय मा जाबावगोन बेजों महा थाङो मायो जेबोखौनो खोन्थालांला जोबोद जारलासो मोनथारबाय आं बे मानसि सासेजों नै आंहाबोथ' बै जाब्रांमोननाव
खोथिया फुनानै एसे गोबाव जाबोबाय दालाय बहाथो थाहैनो बिलाय बहा थानोखाय जायनाव थानांगौ बेयावनो थागोन आरो बा अनजालिया मालाय हर सान फरायगारदोंदांहाय आंहा फरायनोनो सोलाबा माथो आं बादा रन्दोंसो हराव फन रायलायबाय थायो ए बिदिसो र' आंहाबो सासे रं नाम्बार नांदोहाय ओइ अनजालि आंनो सासे बानायना होदो ना नंगौ नामा अनजालि थौ थांसै अनजालि मानो रायरा नों मानो अन्थाइ बिखा नोंहा हगार मानो एसेबो अननाय गैया आंनि फारसे खामसाव मोदलादला सासेबो मोजां सिख्ला नुदावनो हाया नोंजों गासिखौबो गावनि खालामनो नागिरो लाजिया नों रायदों दाखौ थौदो लोगोफोर शाला नों आंखौ बिदि बुंबाय नायगोन नोखर' नुनायबाथ' खोथा गैलामोन आरो जाबाय अनजालि जाबाय बारा मिनिनो हामा नङाबा नोंहाबो एन्जर लेंगिनि हाथाय गनाय बिदि गजोबजागोनबो अरजाया दे अरन अरजादा दा अरजा बेखौ आं जेबो मिथिया हनै लोगोआ फैबाय थांसै आं टाटा बाय बाय अनजालि बाय बाय अनजालि आरो अरन बिदिसो आयं बहाबा थांनो नामा औ एसे गामियाव बेरायनो थांनि आं नोंहा माबाफोर खामानि दङमोन नामा खामानि माने बिब्दि खामानि नङा आयं नै दाखालि अनजालिनि कलेज मेगाजिनखौ लांदोंमोन आङो बेखौसो होनो फैदोंमोन आं अनजालि बिनानावनो दे बिदिबालाय मायुआ न' सिङावनो दं नों बिजाबखौ हैबानो जागोन दे आयं पाटना सिगारेट सोबनो फैसा गैला माथो मिया थालांनाय दङ र' नै थसे थौ बाजिनि दखानाव माबा मोनसे कायदा बाहायनांगोन ओइ मासिसबो गैला नङा ना थौ बेनो थौ कायदा खालामनांगोन ना दे जिराय दा गुदुं बुस्थु मा दंलै गुदुं बुस्थुआ सिंग्राया दङ फंबाय बिनिसाय गुदुं बुस्थु बेनिख्रुइ गुदुं बुस्थु पकरि दङ आरो बिनिसाय गुदुं बेनिख्रुइ गुदुङा दङ आलु सुप दङ आरो गुदुं बिनिसाय अरखि दङ अरखि बिखौनो लाबो प्लेटसे बिखौनो लाबो न अरखिया हा माबायदि मानसिलै बिसोरलाय फाख्रा सिख्रालाय अनजालि ओइ अनजालि अ राइबेल फै जिरायफै उफ मा खौरांमोन राइबेल अनजालि अरन आरो नोंजों आं जा सोमोन्दो खालामदों बेखे सैथो नों बेफोरखौ मानो सोंखो हा आं जा सोंदों बिनि फिननायखौ हो नोङो नों जा खोनादों जा मिथिदों बे गासिबो सैथो नाथाय आं थांना थासान्दियाव नों अरननि माब्लाबाबो जानो मोननाय नङा अनजालि नों बे जोनोमा अरननि नङा आंनिल'सो जानांगोन बे जोंनिल' नङा 7 जोनोम लागै बे जागोन नोंनि गोरोन्थि नुनाय नंखाय सिमांसो मानोना बे जोनोमाव आं जागोन अरननिल' बेयो आंनि अरननि होनाय समायखिरा जाय समायखिराखौ बुहुमनि जेबो गोहोआ बायफ्ले जिफ्ले खालामनो हानाय नङा राइबेल अनजालि आच्छा जागोन नाथाय आंनिबो खोनासं दिनै नों जाबादि आंनि गोरबोआव दाहानि अरगें सुबाय बेनिख्रुइबो बांसिन दाहानि अरगें जोंब्लाव होगोन आं नोंनि आरो अरननि गोरबोआव नाथाय बोलोजों नङा सोलोजोंसो बाथ्राखौ नोङो गोसोआव लाखि अनजालि हगार पापि लंफन एसेबां गाज्रि नोंनि गोसोआ ओंखारलां नों दा ओंखारलां I said get out
उदां मा दं मा गैया मोजां नायना लादे नङाबा दा फैफिननासो दावराव जाफैलायगोन नायनायाथ' नायबायमोन र' नाथाय दिखांसो हागोन ना हाथाय मुवा बेसादनि दामफोराबो अरजोंलाय लांबाय बेनोथ' रां लानोबो गैया नङा जोंहा बसआ खोन्थाबो लाङाखैथ' बियो उदां खोन्थायाखै थ' थांसै बहा बहा गोदोना थायो बेसो मिथिसिगौ आरो गाखोदो बैलाय दासो फैदों अ थौ बेस्राया दिनै अबावबा गब'ना फैबाय खोमा र' नोंसोर ओंखारथ' आं नायना फैदि आंनि गार्लफ्रेन्डनि फट'खौ मानो बोखाखो बस आं आबा बेखौनो गोसोखांनानै नायबाय थायोमोन ओइ नों मानो बोखानाय फट'खौ सरि अनजालि हा बै नुहुरनाय सोमखोर गामियानो आंनि गामिलै वाव थारैनो जोबोद समायना माथो नोंसोरनि बै हादानफुरि गामिया औ बिफां लाइफां सारि सारि माथो नोंसोरनि बायदि दंफां लाइफां गैयै टाउन नङा माथो जोंनिया थाइजौ खान्थाल नालेंखर गयनि बारि फारि फारि बैफोर हादानफुरि न' बांफोरा नंगौ नामा थारैनो जोबोद जोबोद समायना नोंसोरनि बै हादानफुरि गामिया अरन नंगौ नामा जाफैयो नोंनि महरा आंनि गोरबोआ
संसाराव नोंनि थाखैनो आंनि जोनोम बे संसाराव नोंनि थाखैनो आंनि जोनोम नारा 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 अनजालि नै बेनो जोंनि गामिया फै अनजालि बेनो आंनि न'आ आमाय औ अरन सफैबाय औ सफैबाय आमाय एसे गोबाव जाबोबाय दे जेबो नङा दे थां आलासिखौ बै सिङाव जिरायहैग्रोदो दा मैनासेया दैखरनिफ्राय फैयोब्ला साहा एसे फुदुंना हैनो होगोन आं जागोन दे आमाय दे थां दे उफ फै अनजालि जिराय जोंनिया न'आ बेनोलै अनजालि अरन आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो जोबोद गोसो जादोंमोन मा बाथ्रा सों अनजालि नाथाय नों दुखु मोनब्लालाय मोना दे अरन नों बुंनाय नोंसिनि गुबै गामिया गोदो बबेयावमोन बे हादानफुरि गामियाव बोरै फैनो गोनां जाखो आरो नोंसोरनि नङा अनजालि नों बेफोर बाथ्राखौ आंनाव सोङालासिनो आमायनाव सोंनाया साबसिन जागोलै मानो होनब्ला बेनि बिखय आमायासोनो साबसिन खोन्थानो हागोलै आदा अनजालि साहाखौ लाबबायमोन ए लाबलाय साहा गोजासो जाबाय अनजालि जेबो नङा दे लोंदो अनजालि जिरायथो जोंहा दा सानैजों पार्सनेल दे आमाय नोंनो गोसाया इनो गारबोखाबायमोन दे जागोन दे अ आमाय औ अनजालि नोंस्रा न'खराव गासैबो मोजाङैनो दंना औ आदै गासिबो मोजाङानो दं दे नों सोंदोब्रा मा जादों माबाफोर बुंनो नागिरदों नामा मायबा बुंनो नागिरनाय बायदि मोनदों आं नोंसोर बुंब्लानो जाबायना आं खोनासंगोन अनजालि साया लोंदो आमाय औ अनजालिनो जोंनि बाथ्राखौ खोनासंनो जोबोर हांखुर जाथारदों जों बेहाय बोरै सौबैखो जोंनि गुबै गामिया गोदो बबेयाहायमोन आरो जोंनि आइ आफा बिसोरो बेफोर बाथ्राखौलाय मा रायखांबाय थानो फिसाफोर बै दुखुनि बाथ्राफोरखौलाय गोसोखाङोब्ला गोरबो बिखायासो खामलायलाङो फिसाफोर थेवब्लाबो नोंसोर मिथिनो लुबैदोंब्ला बै बाथ्राखौ आं बुंनोसै खोनासं फिसाफोर दानि बाक्सा जिल्लानि सुक्लाय दैसानि आफाङाव सोनाबथिं जोंनि सोमखोर बाथाबारि गामिमोन जोंनि बाथाबारि गामियावनो दस्रा बर' गामि बायदि ग्रोम ग्रोम रायजो जादोंमोन बयबो रंजा खुसियै बै न'खरजों गोरोबलायनानै खौसेयैनो अनलायनानै रायजो जागासिनोमोन बिमा बोथोरफोराथ' बोरैबा बोरैबा जाबोगासिनो दं बै जि लामना दोननायफोरखौ थाबैनो लाबोदोलाय औ जागोन दे मायो अरन अखा फैथारसिगोन थाब फैदो मायो ओरै फै बोथोराथ' बोरैबा बोरैबासो खालामबाय थाबाय बिमा अखाया दाबो गारनो रोंला माथो नाथाय गैया 15 बोसोरसो सिगांनि मोनसे दैबानाया साफ्रोमनिबो बे एफा समायना मिजिं सिमां आरो गामिनि महरखौनो हारां हाथां आरो बालाबारिनि महर सोलायनानै गालाङो जायनि जाहोनाव बाथाबारिनि साफ्रोमबो बे नखरारि सुबुंफोरा दखरसे न'बुथि नागिरना
खारनांदोंमोन बिखा बिख्लो खामग्लि होलांदों बै बोसोरनि खैसारि दैबानायानो बिसोरलाय बे आब' आरो गुमै मोनसो नामालाय औथ' बेथ' फागिनसो आंनि नायल' जाल' सासेल' आब' बिथांमोननि न'खरखौबो जायनि जाहोनाव अरना 9 बोसोर आरो मैनासिया 9 बोसोर बैसोआवनो गावनि बिमा बिफा गैजायै मावरिया जानाङो हे इसोर आदै गोसोखांफिननाङि दुखुनि जारिमिनखौ गोसोखांफिन होनानै आं नोंसोरखौ जोबोद दुखु होनाय जाबाय नङा अनजालि बेफोर गासै दुखु सुखुआ मानसिनि जिउआव थांलाय फैलायखा जानो हागौ बेफोरो गासैबो गसाइनिनो माया लामाखौनो आन्दायबायलै आं इथिंसो थांगोन ना इथिंसो थांगोन इथिं थांसै बे गोलावा माबा खामदो माबा थादो अनजालि नों आंनि लोंनो हायाबाथाय मानसि लोङोलै लक्ष्मीनोलाय आंनो होब्लानो जायो ओइ गोलाव साला ओइ गोलाव आयै जानाय नङा बेखौ एकदम दखाननिफ्राय आउट खालामनांसिगोन आं सिखा बानासो लांनांसिगोन बायदि मोनबाय आं माजों बाना लांनांगौ जाखो आंलाय ओइ सिखा मा जाबावगोन बेजों ओइ गोलाव फिसाला फिसाजोथ' गैयानो नोंखौनो बायाबा सोरखौ बाबावनो आं आयं अ आयं बहा थांनो आयं बहा थांनो आं ओइ टंलाव थांनो नागिरदों आच्छा आयं नोंजों आंहा गोबां बाथ्रा रायज्लायनो दङमोनलै मा बाथ्रा आंथ' मिथिया नङा आयंआ बिदिब्ला अरन आरो अनजालिनि बाथ्राखौनो जेबोखौनो मिथिया मिथियाथ' ए बिदिब्ला आयं आसल बाथ्राखौ जेबोखौनो मिथिया आसल बाथ्रा मा आसल बाथ्रा आयं आं बिसोरनि आखल आखुखौ नुनानै आंनि मोनदांथिया जुदि गोरोन्थि नङाब्ला अरना अनजालिखौ अनजालिया अरनखौ बिसोर सानैबो मोजां मोनलायो मिथिबाय मा बिसोर इदिसो नंगौ आयं नङाब्ला बिसोर माने एफा गुलि गुलिथार आयं आंनि मिथिनायावब्ला बिनानाव अनजालिया अरननि गुबै आखुखौ बुजियाखै मिथिबाय बियो सासे जौ सिगारेट सोबग्रा लोंग्रा आरो 2 नाम्बार थान्दानिसो मानसि नुनायावसो ओरैनो एखेबारे साधु बायदि सोद्रोम बुंनो थाङोब्ला बिसोरनि नखरा मोजां नंखाया दैबानायाव न' बोथि बुखार जानानै आरो बिमा बिफा गोमा जानानै आनि थानि जानानै बै हादानफुरियाव हादान लाहैनायसो बेबायदि गोरिब आरो नोरजिया नखरावलाय बिनानाव अनजालिया बोरै संसार जाहैनो बाथ्राया जानो आयंनि थाखाय साननो गोनां जायाखै बे नंगौ अरना बिखायनोथ' जोंनि न'आव फैबाय थायो आरो जोंहानि अनजालि आइखौबो बियो गावसोरनि न'आव लिहुरबाय थायो आरो जोंनो फैबोथ' र' बियो ए आयं बहा थांनो ओंखारदोंमोन नोङो टंलायाव ए आंबो थांगोन ना बेहायनो गोबावानो जाबाय थौ फै अनजालि अनजालि मायै नों जे इसिबां गोबाव खालामबाय बिसोरनि न'खराव मा दं नों थाब फैनांगौ ना आइ एम रियेलि सरि आयै नाथाय आं मा खालामनो बिसोरनि न'खरनि रावबोआनो आंखौ फैनो थिनाखिसै बेखायनो आं हरसे थाबोनांगौ जाबाय आयै नोंबो खनसे आदा अरनमोननि न'खराव थांब्ला मिथिगोन बिसोरनि गामिया जेरैबायदि समायना बेनिख्रुइबो समायना बिसोर न'खरनि साफ्रोम सुबुंनि आखल आखुआ अनजालि नों आरो इसिनि बाथ्राखौ आंनि सिगाङाव दाबुंसै आं जेबो खोनासंनो गोसो गैला अनजालि नों जेसेबां मोजां
सानदों बे बेसेबां मोजां मानसि नङा बिनि बाथ्राफोरखौ आं गासैखौबो मिथिजोबबाय आयै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों औ आं बुंगोन दिनैनिफ्राय अरना जोंनि न'आव फैनो हाला आरो नोंबो अरननि न'आव फैनो हाला खबरदार आं हले बुंखाबाय अनजालि नोंखौलाय दिनै माथो मोखां सोम सोम नुथारदोंलै जोंहानि आइया मैया नाथाय नोंसानि आइया जोंनि बाथ्राफोरखौ बोरै मिथिखो आंनि बायदिब्ला बे बाथ्राखौ बै राइबेल गुन्दायानो आइनो एरसननानै होदों मानोना बिबोलायनो आंखौ मोजां मोनो दाख्लैबो न'आव थाना आंखौ दम होबोदों अरन अनजालि जोंनि मोजां मोनलायनायाव जाय हेंथा महरै गसंफैयो बेखौ आं जेब्लाबो निमाहा होनो हानाय नङा अनजालि आंनि जिउ थासान्दि आं बिसोरजों जुजिलांबाय थागोन अनजालि नांगौबा आंनो थैलांथों नाङा अरन बेफोरबायदि दासान बिसोर मानसि मोजां नङा बेनि सोलायै नों आंनि मोनसे आरज लाखियो अरन मा आरज अनजालि बुं नों आंखौ फैगौ दमासियाव लानानै खारदो प्लिज अरन अब्लानो जोंनि जेंनाया जोबस्रांगोन आरो जों सानैनि मिजिंआ जाफुंगोन नाथाय दानो औ अरन नों आंखौ थार मोजां मोनोब्ला नोंनि आंनि गोथार मोजां मोनलायनायखौ फैमाल थांहोनो दा सान अरन नङाब्ला नोंखौ मोनैनि बे आंनि गोरबोआव बुंस'हायै दुखु थालांगोन अरन प्लिज गिभ मी अ प्रमिस अरन आंनो बाथ्रा हो आं गासिबो बुजिबाय आं नोंनो खोथा होबाय आयाव मासि गरमलै औलै दाबो जोबला दारमासिनि जाब्रा आं इसिबां गरमाव मावबाय थानाय खामानिखौलाय बेसेबां मावबावनोब्रा औलै मावाबा हिनजावखौ बोरै फिसिनब्रा थै आलु औ मावबाय थानाय खामानिखौ मा मावबाय थानो नंगौ दा बाजै लावगि लाहानाव थिकादारबो गैखाया औ मोजाङै लोंनांगोन न' आलु दिनै लोंनांगोन हिनजावफोराथ' रायखायो हिनजावाथ' न'आव थाखायो बाजै अ बाजै न'आवलाय मानसि दंना गैयाब्रा जिरायदोलै दङना गैया जाखो दिनैबा मामोन माने दसे बेरायनो फैबाय जौ दंना गैया बाजै औ दङ दसे जिरायथ'दै औ है गोसोखौनो गाहाम नांलायबाय आं मोनलोंगोन ना फिसाजो दंना गैयासै होद सिथा गोलाव सफैलायलांगोन मानसिया न' लोंदो जौआ बाजिलालाय न'आव आरो रावबो गैबावला मासि दरसि न'खरफोरालाय दङ फिसाजो सासे मैगं खानो थाङो लुबावदोलै लुलु जाबाय नास्ताबो लाबोआसै नालाय बिनथोलै लाफ्लांदिया दिनै जालायगोन दिनै लोंनानै सानसे थास्रानोसै औ गांहाबसोना दंमोन दिनै हौ रामदास माथो औ नोंगौथ' ओइ जाब्रांसो माथो फै जाखावगोन दिनै जुमिगोन दिनै बावलै जिराय
जिरायदोलै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो सोलाबथाराखैमोन जौबो गैला माथो बाजै लावगिरियाव बिहरबावदो बिहरगोन र' माथो मोनसे गाथोनावनो माथोलै बेनोथ' जादोंलै बाजै बाजै गंसे लाबोबावदोलै गैलाय लांला दासो फैनो मोनो होमबा नोंसोर जिअ टावारनि माबा वाल बानायबाय थादों दा बाजै लावगिनो एसे बावरुन लांनो होननानैसो जों फैबाय आरो दे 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 बोदो सेस हाब दिनै एफा गोबावनि उनावसो लोगो मोनदों औलै दखानबो होना लाबाय नालाय बेरायनोनो मोनस्राला हाब खबरानिया बोरै जालांखो खबराथ' मोजाङानो माखौ नायबाय थादों मैगं लाबोना संफैदों आगै नोंखौ रायाखै दे फिसाजोखौसो रायदों आङो जेबो नङा बाजै अनजालि हेइ साला ममसनि ब्लादारि कामियार साला नोंलाय मा बुंना लायोलै आंनिया बिदिनो मालायनि गुलाम नालाय ओइ दखानाव थां साबि लानानै थां दखान खुलि थां थांदो दै साला मानोथो सोबाखैलै नोंलाय माथो आरोलाय आपेलनि सिगाङाव जुदि बिलाथिनि खोथा बुङोब्ला सोर रागा जोङा जानो नंगौ अबसे नंगौ रागायानो जाथारा आंहा थांनिसै बाजै राङा लांफैदो मामोन राङा लादो बेसे जाखो 80 नै आंनाव खुस्रा गैयामोन जेबो नङा बाजै गाबोन समफोर फैलायगोन नङा दे अब्लालाय ओइ थुदो आंहाबो दखानाव डिउटि दंलै गोलाव मा खालामना दोनदो बे गोलावा दखानखौ खुलिबाय दहायनिफ्राय अरन मा जोंना आबै आबौमोना आइनो गथायना गालांनाय रेस्टुरेन्टआ बेनो नंगौ नामा होमबाथ' जों जुलि जाखांनायनि उनाव नोंनो बे रेस्टुरेन्टनि मालिक जासिगोन मा अनजालि इसिबां गिदिर बिबानखौ आं रुजुना लानो हानाय नङा अनजालि मानो हाया जानो आं दङ ना अनजालि नोंसा आइ आफायाखि आं बायदि गोरिब न'खरनि मानसिखौ गनायगोन आं जे बे रेस्टुरेन्टनि मालिक जानो बेखौथ' आं सिमाङावबो सानफ्लाङाखै अनजालि अरन नों बिदि दा बुं आंनि गोसो गोरबोआ खामग्लिलांगोन आं नोंनि समाय लाना बुङो आं नोंखौनो थार मोजां मोनो मा बुंदों नों अनजालि जों सानैनि साननाया सैथो जायाब्ला जों सानैनि गेजेराव मायाफोर जेंना जेंसि जाना गावस्रायनाय जायोब्ला जेसेखि जेंना जेथि फैया मानो जों बेफोरखौ सौसिलांगोन अरन हनै बस अरन आरो अनजालिजों माबायदि दाउथु जरा बायदि खुगा रुजु रुजु रायज्लायदों नुवाखै बस अनजालिया नों थानायावनो अरनजोंसो आथा खिथा माथो नंगौथ' चुप अनजालि आं थानायाव नों आरो मा अरन नोंनाव बांलांनोसै राइबेल नों बेफोरखौ मा बुंदों आंनि मोजां मोननाय बेदो नोंहा मा मेगन जादों ए अरन आं दासान्दियाव आरो अनजालिया नोंनि
राइबेल नोंहाबो बांद्रायबाय राइबेल अरन फै अरन बेफोरबायदि मानसिजों रायलायना लाब गैया अरुण नायगोन आं नुखो सानसे थौ बस नोंहा दिनै मा जादों एसेबां दरसि दरसि अनजालि आं जे नोंखौ बेसेबां मोजां मोनो नोंखौ बे कलेजाव नुजेननायनिफ्रायनो आं नोंनि हायना महराव गबलांदोंमोन नोंनि मिनिखैरो मिनिनाय नोंनि बेस्रां बेस्रां मेगन नोंनि बालें बालें जानजिखौ नुनानै बेसेबां समायना नुयो नाथाय नों अनजालि नाथाय नों मानो बुजिया आंखौ नों मानो बुजिया आंखौ नाथाय अरन नों दिनै आंनिफ्राय बारग'लांबाय नाथाय सानसेब्लाबो बिनि खिथाखौ लाखाथारगोन आं थौ र बस नों दाबो उन्दुनो ओंखाराखै नुवाखै अरा थ'नायखौ सासे सिख्लानि थाखायनो एसेबां साननांगौ जाबायना औ नंगौथ' फानजादाव जोबथि जानो नागिरै दाउखौ जोबथिफैनो नाजाबाय थानानै मा मुलाम्फा जानो आरे बस बुहुमाव सिख्लाफोरनि आंखाल जाबाय नोंसोर आरो मानसि नङा दे आं सानदों मायबा नोंसोर आरो बुजिबायबा बिदिब्लालाय माथो खोनासं आं सानदों अनजालिनि गोसोआवहाय बोरै अरननि फारसे बोरैहाय मुगैनाय आरो नेवसिनाय सानस्रि जाखांनो हायो बिनि गोसोखौ बोरै बायफ्ले होनानै आंनि थेर बेथेर जानाय गोसोखौ बोरै दिदोम खालामनो दासो बुजिबाय जोङो बिनिनो आं दानिसो मोनसे गोदान आइडिया डिसकभारि खालामदों बस माबायदि दैफुं आरो उदां नोंसोर बाथ्राखौ मोजाङै खोनासंदो अब्लाना अरना पुलिसफोरजों एरेस्ट खालामजागोन your idea is very good मैनाथि मा बोरो आं नोंनो मैया गस्ला बुनो होनायालाय माने इसिबां रागा गस्ला बिदों मोजां बिनो हाया नामा आरे नों मा बुंलाबायदों गोबावसो जाबाय आंहा नामारलाबो आंनो बिनाबाथाय रागाया आदानाव गस्लाया मैया बगारना आंनि रुमाव दोनफ्लांहैदोंमोन आं आयाव आंनि गस्लाया एसेबां मैला नों लावथिजोंसो लाबोलायदों जे मैला नङाथ' आरे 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 नुवाखै मैनाथि नोंथ' जोबोद सोलो गोरा आरो मावथि जाबायलै ने औ जायाब्ला नों बायदि अलसिया जानांगौ जानाङा दे नोंखौ आं बे बोसोरावनो बै बिंसिमारिनि बांगालवारजोंसो बिलाइ हरनोसै आंखौसो बिलाइ हरनो नांगौ ना नोंहासो बै अनजालि बाजैखौ लाबोनांगौ नोंजोंसो आरो हालिया
Ada jolonggaya? Ada jolonggaya? आं बावदोंसो नैबे आमाया खरसानि सिलिप होलांदों बेयावनो लिरखाजोबदोंनो आमाया औ दे जागोन दे आदा आंनो बादाम लाबोफादो गोरलैखाय लाबोगोन दे लाबोमारदो आदा साइकेला दिनैलाय आंनिया मा जाखोलै साइकेला मा जाखो अरन साइकेलानो सेना जनो हाबायलै आंहा बहा थांनो फैयामोन अरन ओइ एसे हाथाय खालामनो थांनो नागिरदोंमोन आं बिदिब्लालाय जोंजोंनो फैदो जोंबो बाजाराव थांगासिनो दं फैदो थांथ'ला खोमा साइकेलखौ आं बै मेकानावनो फाहामलांसै है बादो बिसोर बायदियालाय जोंजोंलाय बहा समायनो थु उदां बिदिबालाय थु सालायदो सालायनोसैब्रा मोजां हम अरन ओंखारथ'दो आं दखानाव थांना फैनि बैहाय थाथ' दे आं फैगासिनो बाजै सिगारेट हरलाय लागायदो गारबोबाय अरनखौ जाबायना अके फानावनांसिगोन एबारबा दासो मोनसिगोन अरना मा दाबो फैबायलै सार बेथ' दाखालि गोमानाय बिथां लाहारिनि बाइकसो नंमारगौ दा बेनोमोनथ' गारिया ओइ एरेसिम यस सार बेखौथ' आं खावाखै जानला मानला मानसिनि बाइक खावग्रा बिसोरो है इन्सपेक्टर बे बाइकखौथ' आं खावाखै नङा बेफोरखौ आं गोदानै बुंबावनांगौनि खोथा गैला सेंग्रा साला नोंसिनि आखला बिब्दिनो पुलिसनि गला मोखां खोबथिग्रा सार आंखौ मा दायनि थाखाय एरेस्ट खालायखो सार रामसिं सार आंथ' गारिखौ खावाखैना प्लिज आंखौ अननानै फोथायथार प्लिज सार प्लिज आंखौ अनना फोथाय आरो आं बे गारिखौ खावाखै नङा सार बेलाय अरुनसो नाथाय दाय गैयै सुबुंखौ मानो पुलिसफोरा साजा होखो नङा आं बाथ्राखौ मिथिंगा दानो खोन्थाहैथारनांगोन सार बे गारिखौ आं खावाखै आं खावमाराखै सार बे गारिखौ नोंखौ बिदिनो बुनाय जागोन रामसिं गाखोदो सार आदा मिथिंगा दा हाब रावबो गैया नामाब्रा न'आवलाय ब्रामोन दा आदै गामा खालि फैफेरा दिनैलाय मानो फैखो फै जिराय फै आं जिरायथ'ला मैनास्रि आं मोनसे खौरां लानासो फैदोंमोन मोनसे खैफोद जाबाय नङा ना मैनास्रि मा खैफोद जाखो आदै अरनखौ पुलिसफोरा हमना लांबायना मा जादों बुङा मानो रामोनदा मा जादों बुङा मानो आदा अरनखौ पुलिसफोरा मानिबा दायाव हमना लांबाय आदा अरनखौ पुलिसा हमना लांदों मामाया आदा अरनखौ पुलिसफोरा हमना लांबायनो मा दाय मावना लानानै पुलिसजों हमना लाना थांजाखो बिलाय आदाया जेबो दाय मावाखै आमाय आदाखौ लायनो थांफिनसैथ'
थाथ'दो आं थांसै मैनासि नों जेबो जिंगा दासि मैनासि नोंसा अरन आदाखौ दानो थानायाव थांनानै जों रायलायहैसै अनजालि अनजालि फै नै थाइजौ आरो रैमालि हादों जाफै आइ थांगौ आयै बा आयै आं जानो लुबैनाय थाइजौ आरो रैमालिखौ थुबुर खालामजोबना दोनबाय माथो दे जादो गोदैथार माथो आयै दिनैनि पेपारावबा मा मा लिरखो एसे नायसै आं हादानपुरिनि आबै सेन्टार बाजाराव अरनमुनि सासे सेंग्राखौ डकाइति केसाव आरो गारिनि केसाव गेरेप्टार अरन बे अरन हादानपुरनि अरना नङाथ' जिराय दे जागोन अनजालि सफैबाय आलासियाबा बहानि जाखो आं सिनायदिया खुलुमबाय मादै खुलुमबाय आं हादानपुरि गामिनि आंनि मुङा अरन अरना नोंसो सारा दङ ना औ दङ सार हाबनो हागोन ना हाबनो हागोन जिराय जागोन सार आच्छा देलाय मानो फैयामोन सार जों अरनखौसो नायनो फैदों सार नायनो हागोन ना सार नायजागोन नायनो हागोन अरन अरन आमाय मैना आदा अरन नोंखौ बिसोरो ओरैनो जोबोद साजाबाय नङाना नों बिसोरनि मा इनाय मावदोंमोन अरन मा इनाय मावदोंमोन आमाय आं बिसोरनि जेबो दाय मावाखै आं दा बिसोरनि नोजोराव सासे सिखाव आरो आंखौ किडनेप केस गारि सिखाव नामाव हमनानै लाबोदों आमाय आदा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों नंगौ बिनानाव नों दा अरना दिनैनिफ्राय समाजनि गेजेराव मानसि मोजां नंलिया बिनानाव नङा नङा अरन नों बिदि दा बुं अरन नोंखौ समाजनि मानसिफ्रा बिदि गाज्रि मानसि होननानै सानोब्लाबो जोंनि नोजोराव जोंनि गोसोआव नोंखौ बिदि गाज्रि मानसि होननानै जों मालाबाबो साननो हाया अरन मानोना जोंहा फोथायनाय दङ नोंदि गाज्रि मानसि नङा आरो बिदि दायनिगिरि नङा होननानै आमाय नंगौ अरन ঐ দেৰি হৈছে ইয়াৰ পৰা এতিয়া যোৱা आमाय आमाय मैना अरन थाथ'दो हेलौ हेलौ मा बुंदों जागोन दे जागोन थियानो दङबा खुलुमबाय सार दे देलाय दोनथ'लाय इन्सपेक्टर बाबु नोंथाङा सासे दाय गैयै सुबुंखौनो इनायनो जोबोद साजा होबाय बेखौ बेबायदि साजा होनो नाङामोन सार मानोना बियो सासे दाय गैयै सुबुंसो बिनिखायनो आं बुंदों बेखौ दिनैनो दानो हगारना हरनायनि राहा खालामनांगौ सार न इम्पसिबल बे गोहोआ आंनियाव गैयाथ' सार आं नोंनि आथिङाव हमो सार बे गोहोआ आंनियाव गैला होनबायना थांदो एसे थांनो हासिगौ थांदो ओंखारलांदो
अरन अरन अनजालि अनजालि दादां नों आंनि आखाइखौ अनजालि आंनि जिबां खैफोदाव दङ नों आरो आंखौ मानो रागा जोंबावदों दाहारै खांदों आंनि मुंखौ नोंनि खुगाजों अनजालि नों आंखौ मा सानखो मा सानदों नों गावखौनो ना सानदोंमोन गावनि अगेन हुदाखौ सिखोमानानै आंखौ अराय जिउआव मोननो अनजालि अनजालि प्लिज नों आंखौ गोरोन्थि दा बुजि मानोना आं नोंसोर साननाय बायदि जेबो गाज्रि खामानि मावबोआखै अनजालि प्लिज वाह अरन आरो फोलावनो नागिरबायसो नोङो दिनैनि बे नोंनि आरो आंनि लोगो हमज्लायनाया जोंनि मोजां मोनलायनायखौ फोथांफिननो थाखाय नङा अरन बेयो जोंनि सोमोन्दोखौ अराय फोजोबस्रांनायनि अनजालि औ दिनैनिफ्राय नोंनि लामायाव नोंसै आंनि लामायाव आंसै अनजालि
सरिलै सरि सानगोरा नों अनजालि नों हाब एफा गोबावनि उनावसो दिनैसो नोंखौ लोगो मोनदों आं दायो नों बहा थायो आं दा क'क्राझार कर्टआव उकिल मावो नंगौ नामा नों बेवहाय मा खालामनो फैदों आं लोगोनो गस्ला लांफैदोंमोन दे बिब्दिब्लालाय एसेबां गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों थाव कफि लोङैनि नांलायला दे दिनै जोबोद गोबाव जाबाय दे बिब्दिब्लालाय मालाबा लोगो हमसै थांनोसै जागोन दे बाजै औ बाजै रावबो गैया नामाब्रा दिनैलाय न'आवलाय बेयावनो जिरायसिलां मामोन आदा मासे समायना नुदों दिनैलाय बेखौलाय मामोन माने न'आव रावबो गैया नानि गैया आदा बाजैया बहा थांदों नानि हाथायाव थांदों आदा ए नंगौ ओरै फैनाय आं लाजियो लाजिनाङा नानि लाजिब्ला खाजि गोमायोनो फैदो सना आंनि सेराव हामा दे लाजिनो आंखौलाय मानो लाजिनो नांगौनो आं लाजियो नानि नोंनि मुङा मामोनलाय निकु बा एसे समायना नोंनि मुङा निकु आदाया ओरैनोसो बुंदो सयथि ओरैनो बुङाखै आं नानि सना आं गावनि समाय लाना बुंदों बेफोरखौ बाद होदो नानि नोंहा मबाइल नम्बर दंना गैया दङ आदा नाथाय आइया सम सम लायो जेबो नङा नानि नोंनि गुरै आखाइजोंनो मबाइल नम्बरखौ थुना होदो नानि नों गाज्रि मोनाबा आं फंसे खोथा बुंगौमोन बुंदो नों गाज्रि मोनब्लालाय मोना दे बुं बिदिब्ला खोनासंदो आइ लाभ इउ I love you too. Oh, Niku, Niku, Niku. आगैसो फैना दंफैयो माथो औ बाजै बेसे गोबाव जाखो आगै है एसे बावबायानो नोंस्राथ' रावबो गैया माथो निकुआलाय गैया नामा निकु ओइ निकु मा आयै न'आव दं माथो नोमफैया गाब्रि फैबाय थादोंनो मानोथो ओंखारबोआखै आं सोरबासो नंना ओंखारबोआखै आयै थिगानो दं नानि जानला मानला रावब्लानो ओंखारबोना दे आरो बाजै नानिखौ जानला मानला बेरायनो थिना परिस्थितिफोरा थिग नङा आइ जलंगाखौ लांफैदो जागोन आयै दालाय मा लोंबावनो सेरेब सावनायाबो गैलिया जेबो नङा बाजै आं ओरैनो बेरायनो फैनायबाबोलै दानिया आं सेरेब लोंलाथ' बाजै थांबाय थानोसै बाजै आंहाबो दखान खुलिनो दङ दानो थांसै आगैया औ बाजै थादो बाय आगै
नों बेसे समायना आं नोंजों हाबा जानो मोननायमोनब्ला आंनि गोसोआ जोबोद गोजोनगौमोन फिसाजो थाब्लाबो नोंजोंनो दाबो खारफालांगौमोन आं आगै सि मा सोरनि खाफाल आंनिया बाजै नों आंखौ बुजिदिया साननैसोनि उनाव जे आं नोंनि बिजामादै जासिगोन आंखौ नों जेबो बुजिदिया सानग्रा ओइ न' दंना गैयाब्रा आदासो माथो फै हाबफै जिराय आदा आदाया जिरायथ' आं आदाखौ लेंना लायनि राइबेल सानग्रा एफा गोबावनि उनावसो दिनैसो नों दे गयारि थां सानकापनि बानायनायलाय जागोन आदा राइबेल खबरफोरालाय माबायदि नोंनियाथ' मोजाङानो जाखागोन दा आंनालाय माथो बिदिनोसै मोजां गाज्रि गेजेरावनो दङ आच्छा नोंथांनियालाय आंनाबो बिब्दिनोसै लोगो नागिरनानै लोगो मोनजारोङै सिंगेल जाबायलै नै बेखायनोथ' आं नोंनिसिम मोनसे मोजां खौरां लाना फैदों मिथिबाय मोजां खौरां माबायदि मोजां खौराङा बेनो सानग्रा खोनासं सिनायो मानो सिनाया जानो सानसे समाव आंबोथ' बेनि महर मुस्रियाव गोजावनानै फाग्ला जादोंमोन नाथाय आं जिउनि थांखि होसोनानै दिल्लीयाव LLB कर्स लानो थांनायसै बिनि उनाव आं बिनि गोजानाव थानायसै बेनोथ' बै गोजान जालांनायानो दिनै खाथि जानो थांगासिनो दङ सानग्रा बबेखानि आयंआ अनजालिनि थाखाय दरा नायगिरनाय लेखायै आंबो आयंनो नोंनि खोथाखौनो खोन्थागासिनो दङमोन आरो आंनि बुंनाय लेखा आयंआबो नोंथांखौनो अनजालिनि थाखाय दरा फसायखादोंमोन You are right, Rival 100% दा नोंथाङासो बुंदो राजि नंगौना नङा Any objection? No objection. I am ready. Thank you. आं फैबाय. Okay. नोंथांखौ आं लोगो मोनगासिनो. अनजालि वाह मा एसे मोजां नोंसोरनि बे समायना रमायना मिथिंगायारि बारहावाया समायना रमायनाबालाय माथो जानो बेहाय गुसु दं मा बुंदों अनजालि जेबो नङा थौ बिब्दिब्ला बेरायहैनि थौ
अखाफोर बायदि जोंथि माथि महरास आंनि गोरबोआवनो नुजाफैयो मा जाखो अनजालि? जेबो नङा। ओए बुढा पानीटा बनाइदियो। এই জানেন ওয়ালে এ ফটো বনাছুন কি তু জিনিস না বনাই আছা পানটু 4G বনাছুন আজিকালি হাল মারা পর্যন্ত 4G হয়ে গেছি কিও আপনার পান বনাটো 2G বনাই আছে হবো হবো লাহে লাহে হবো হাই টাইম যাবি মাবাদি মানছিলে বিলে
लेडिज एन्ड जेन्टेलमेन बायदि बायदियावनो आंनि अनजालि फिसाजोनि जोनोम सान खुंनाय जादों 24 इयार्स जाबाय बयनिसिमबो आंनि गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय अननाय गासैखौबो बावहरनाय जाबाय आंनि उननि हाबाफारिखौ मावफुंलांनो आं सानबाय दिनैनि बे गोथार सानावनो जोंनि फिसाजो अनजालिनि आरो मुदैगुरि गामिनि मुस्रि सानगोरा ब्रह्मनि गोथार रिंमिरिस बेखायनो हाबाफारि बायदियै जोंनि जानो गोनां जावायखौ आं आइ अनजालिनि आसियाव आस्थामसोनो गुरैयै खावलायनाय जाबाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे जोंनि मेहेर गोनां हाबाफारिखौ एसेयावनो थुंगिनाय जाबाय गोजोन्थों सि अनजालियाबो दि अरननि उननि बाथ्राखौ एसेबो सानाखिस ने बेनोथ'लै ओरैनो जों मिथिनायावब्ला बिसोरनि बिमा बिफा आरो बाय बाहागिफोरा अननाय बादिबाथ' अरना जेबो गाज्रि खामानि मावग्रा नङामोन थारैनो बे अरना दि बेफोरबायदि गाज्रि खामानि मावग्रा आं एखेबारे फोथायनो गोब्राब मोनदों बेखायनो आंनि बायदिब्ला अनजालिया जायखिजाया दस्रा डिसिसन लायैयानो मोजांमोन औ खमसे खम साननैसोखौथ' लामायनो हाबावगौमोन दा सि अनजालियाबोदि आरो नङा जों बेबायदि सानबाय थाब्ला जानाय नंलिया जों दिनै दानो माबा मोनसे नङा माबा मोनसे खालामनांसिगोन रोमै नाथाय जों बे समाव मा खालामबावनो जाखो गाबोनथ' रबिबार जों गाबोन अनजालि मोननाव थांब्ला मोजां जागौमोन नामा थांनानै अनजालिखौ मोजां बुजायनानै बेखौबो लाफाना थानासिम अरनखौ खेबसे लोगो हमब्ला मोजां जागौमोन नामा जों अरननि फारसे बाथ्राफोरखौ इन्सपेक्टरनो फोरमायना होब्ला जानांगौ अरननि रिलिज जानांगौआ एसे थाब जायो खोमा ओइ लोगोफोर थांनायनि समा जाबाय माथो थौ थांनोसै थोदो आदा राइबेल साहाया रथ' दोननाय बेहायनो दोनथ'नाय नङा राइबेल गुसु जागोन साहाया लोंग्रोदो नंगौ नामा हरदो बिदिब्ला वाह बुरिया जोबोर मोजां माथ' माया राइबेल आदा हात माया जानो साया मोजाङाथ' जाखागोनानो मानोना साहाया आं फुदुंनाय नङा सोरथ' आयासो अनाथि रुबिना नोंसोर औ फै सिङाव जिरायफैदो नङा अनजालि जों जिरायबाय थालिया नों जोंजोंल' फैफादो अबाव थानायाव अनजालि थानायाव मानो बेफोरखौ आरो बुंनांगौनि गोनांथि गैलिया अनजालि प्लिज नों जोंजोंल' फैफादो लोगोआव थानासिम मानो थानासिम सोरनि थाखाय मानो थानांगौ अनजालिया थानासिम अरननि थाखाय नेभार अरननि थाखाय माब्लाबा अनजालिया थानासिम थानाय नङा ना थांगोन अनजालि थाङा बै अरन बायदि मुखा गानग्रा आंखौ फोथाय खेबस' खालामनो सानग्रा मानसि सासेनि मोखांखौ आं आरो गोरोन्थियावबो नायनो गोसो गैया नङा अनजालि बेफोर नोंनि गासैबो गोरोन्थि बुजिनायसो
मानोना दा बै अरननि दाय बे दायनि आयेन खान्थि बादियै जेबो संदांनाय एबा बिजिरनाय जायाखै जाथाया बेसे सैथो आरो बेसे नंखाय नंगौ अनजालि बेनिखायनो जों दिनै बयबो खौसे जानानै अरनखौ थानासिम सुलु लाहैनो नङाब्ला अरननि जिउ मोनसेया सिलिंखार जालांजोबगोन अनजालि अरना दुखु मोननाय मोनि एबा सिलिंखार जानाय जायो जों बे अनजालिया मा सोमोन्दो दङ सोमोन्दो दं रेबेल गैलिया रुबिना आंहा आरो बेजों जेबो सोमोन्दो गैलिया मानोना आं गथ' गोरलै नंला मोजां गाज्रि आं गावनो बुजिनो मिथिनो हानाय जाबाय बेनिखायनो आं दिनै अरन बायदि फोथाय खेबसेखौ नागारना गोदान लामा लाबाय रुबिना बिदिब्ला नों औ अनाथि आं थाङा बेनि थाखाय नोंसोर आंखौ गाज्रि मोननाङा जों हाबनो हागोन ना सार येस हाबनो हागोन सार जों अरनखौसो खबर लानो फैदोंमोन नंगौ नामा सारा अरनखौ थाब हगार हरनो हानायनि राहा लानो हागोन नामा न इम्पसिबल फर मी मानोना बेफोर गासै खामानिखौ गोजौ बिफाननि बिथोन बायदियै जों खामानिखौ मावनो गोनां जायो नाथाय जों मिथिनायाव अरना बेबायदि गाज्रि खामानि मावथावना नंथारा सार नंगौ सार आंनि बादिब्ला बिनि आन्दोआव सोरबा मानसिनि फाव फान्दायनाय थानो हागौ सार माब्रै बिदिब्ला सारा खोनासं आइसि जागोन बिदिब्ला आं बिनि राहाखौ लासिगोन थेंक इउ सार नाथाय थाब खालामनायबा मोजां जागौमोन अके जागोन अञ्जलि अञ्जलि आब' मा जाखो प्लिज अन्नानै दान्दिसे ओंखारथ'दो ना बुंनांगौ फंसे बाथ्रा दंमोन मा बाथ्रा दं बेहायनो बुं आब' अञ्जलिया आखाइ खबजोबना बुङो अन्नानै नों आदा अरनखौ दा मुगै मानोना आदा अरना नोंसोर साननाय बायदि जेबो अनागारि मावाखै गुबुना बुजि दा बुजि नों बुजिनो नाजा प्लिज बास दा बुंसै आरो नों दा मोजांनि बाथ्राखौ बेफोरखौ खोनासङै आंहा खर'आनो गुदुं जाजोब्बाय बिदा बिनानाव फाउन्डेसननि मोजांबासो मोजां आंजों सोरमोन बियो जोंनि कलेजनि लोगो हेलौ अञ्जलि आच्छा नों थाबैनो आंखौ लोगो हमनाय गोनांथि बाथ्रा सावरायनो दङमोन आच्छा बे बरंगाजुलि सकआव फैबानो जाबाय ट्राइबेलादा आंखौ मानो लिंहरामोन अञ्जलि सानसेखालि आं नोंखौ फंसे बाथ्रा गोसोआव लाखिनो बुंबोदोंमोन नङाना जानो हागौ नों दिनै बे बाथ्राखौ गोसोआव गैलिया बाथ्रा मा बाथ्रा गोसोआव गैलाथ' अञ्जलि बै समाव अदेबानि सानसेखालि नोंजों आं जानाय दाङाबाजिनि समाव आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंदोंमोन बाथ्राखौ नों एसे गोथौयै गोसोखांना नायनायसाय दिनै नों जाबादि आंनि गोरबोआव दाहानि अरगें सुबाय बेनिख्रुइबो बांसिन दाहानि अरगेंजों ब्लावहोगोन आं नोंनि आरो अरननि गोरबोआव नाथाय बोलोजों नङा
सोलोजोंसो बाथ्राखौ नोङो गोसोआव लाखि अनजालि अनजालि बाथ्राखौ नों दायो गोसोआव गैलियाबो जानो हागौ नङा ना राइबेल नों बेफोरखौ आरो दा मा बुंलाबायखो जालांनाय जाथायखौ थांनो होदो बावलांदो बेफोरखौ नङा नोंनि बिथांखि बायदियै बे दा जाथावना नंलिया मानोना जा खामानिखौ मावनांगौ बेखौ आं मावखाजोब्बाय खोनासं अनजालि नोंनिनो मा नों आरो मानसिफोरा साननाय बायदि नोंनि गोरबोनि अरना जेबो इनाय मावग्रा नङामोन एबा मावाखैमोन मा बेखौ आंसो आंनि मावथांखि बायदियै सानसेखालि फाव फान्दायनानै पुलिसजों हमजाहोनाय जादोंमोन राइबेल आरो खोनासं बे सान मोननै उननि नोंनि हाबायाबो आंनि सोलोजोंनो जानो थांगासिनो दङ मिथिबायना अनजालि आरो जाय हाबायानो नोंसोरनि समायखिरा लानायखौ थेर बेथेर बायफ्ले होगोन राइबेल नों दाना नोंसोरनि समायखिरा लानायखौ बोरै जाफुंहोनो हायो जाफुंहो दे आंनि बायदिब्लाथ' बियो माब्लाबाबो जाफुंनाय नंलिया नंदों आं मानोना नोंनि गोरबोनि अरना लकआपनिफ्राय माला गबोयो बेनि जेबो उदिस गैया आरो बिथिं साननैनि उनाव नोंनि हाबा राइबेल नों थारैनो मानसि नङा नोंनि आखुआ जुनारनिसो मा मोनगोन नों मालायनि सिमां सेफायना गोजोन हाजासे गोजोन मोनबाय आं बै समाव थेर बेथेर जानाय आंनि बायफ्लेनाय गोसोखौबो दिनैसो थाजिम मोनबाय आं अनजालि निमाहा हो अरन फैफिनदो नोंखौ अरन नों फैफिनदो निखु फना रिंबाय थादों नै बहा थाङो बेलाय रामोन्दानि कल हेलौ निकु ना औ दे अब्लालाय नों दायो 4टासोआव ओंखारना थादे आं नोंखौ दा लायनो थांगोन औ जागोन दे आं ओंखारनानै थागोन सोरबासो नुलायलांबाय नोंब्रा है बाद निकु बाजिलाव गिनो हाना बे नंगौ दा थु गामिनि सेंग्राफोरनो खोन्थाहैनानै फैजा होनसै रामोन्दाया बाजिलावगिखौ लाना खारलांबायलै बैजों
Ramunda Roy. Ramunda. Ramunda. Ramunda Roy. Ramunda. Ramunda. बै बुरै हिन्जावखौ लानानै बबाव खारनो सानदों नोंलाय? लाजियाखै नों? हा? अलंबार बांद्राय दिन्थिनाङा सेंग्रा गथ' नालाय थैया गरम जादो बुवा बुरै हिन्जावखौलाय मानसिखा अलंबार अ माथोसो माथो नों लाजिया नोंना फिसाजो गिदिर थानानैबो नों बेफोरबायदि लाजिया हो थौ बांद्राय दिन्थिनाङा आइदि आइदि मा जागायाव बुनांगो मा जागायाव बुखोलै गोलाव जेराव बुनाङा बेयावसो होबायलै गथ'फोरा गोलाव आइदि नांलांनो अनजालिया नोंनि जेब्लाबो जानो हाया बै अनजालि अनजालिया जुदि आंनि जानो हायाबा बियो रावनिबो जानो हाया देग्राहर अनजालि अरन ओइ अरन ओंखामा जाना लादो अरन खारलांबाय अरना सार अरना खारलांबाय
हाबाना जोंथ' अनजालिसो हाबा जानो थांनो नागिरदों जोंनि हाबा अनजालि आंनि खासो बेखौ आं जेब्लाबो बावनो हाया नोंसोरना खिन्थु मोजां जायाखै दे शाला हारामखोर अनजालिखौ मोजां मोनदों नङाना दा बेनो बिनि फिथाइया बेखायनो जों नोंखौ बेखायनो बुग्लि बुग्लि बुथारगोन अनजालिखौ आंसो मोजां मोनोमोन नाथाय नों आंनि गेजेराव हाबनानै आंनि सिमाखौ थेर बेथेर खालामनानै बायफ्लेजोब्बाय ओइ बु बेनिखायनो आं थांखि लाबाय अनजालिखौ आं नोंजोंबो जाहोआ आरो आंबो हाबा लाया बेनि थाखायनो आं नोंजों गोहो बोलोजों नङाब्लाबो दस्रा सोलोजों गाज्रि फाखनाव फामब्रे होबाय रायगोन सिन्दिखौ रावबो अरसिम जोबथेनो दोननो हाया बे सानसे देरहागोन नों सानसे जेननांगोन आरो आं सानसे देरहागोन अनजालि बे जोनोम थाखायल' नङा जोनोम थाखाय आंनि जागोन आरो प्लास्टिक नोङो सिन्दुरखौ दाफुंथ' नों सानदों नामा अनजालिखौ हाबा लाना नोंसोरनि संसाराव गोजोन उसिफावगोन गोजोननि गुबै दिदोम गोसोआनो बिनि थोंजों गोरोबफायाब्ला बाथ्राखौ नों गोथौयै सानना नायदो सानग्रो सालाखौ दिनै मोनायावनो होखानोसै आङो सानग्रा नों औ रायबेल मानसिनि जिउनि जोबथा साजा होनायानो मानसिनि जिउनि जोबथा थांखि जानो हाया बेखौ हरा नोंथाङानो रायबेल ब्रह्म नङा होनबा
नंगौ नाथाय You are under arrest. मा एरेस्ट मा दायनि थाखाय सार इन्सपेक्टर मा दायनि थाखाय एरेस्ट खालामखो बियो मा दाय मावदों मिसेस रुमिला ब्रह्म जाय सुबुंखौ नोंथाङा जेसेबां दिननिफ्राय साधु होननानै सानदोंमोन नाथाय बियो साधु नङा बियो नंखायैनो साधुनि मुखा गाननानै समाजाव गुबुंले बार होग्रासो माने दाखालिबावसो गोमानाय एल्ला हारिनि बाइक सिखावखौ जों जायखौ सानदोंमोन बियो नङामोन गुबै सिखावा जादों नोंथाङा जायखौ साधु होननानै सानना लादोंमोन बै राइबेलासो सार बेनि फोरमान मा दङ रामसेनै लाना फै साला खोन्थाजोबबाय नामाब्रा आदान गासैबो थार बाथ्राखौ खोन्थानानै हो औ नंगौ थार दायनिगिरिया राइबेलासो अरना नङा राइबेल नोंनि आखुवा एसेबां गाज्रि बसुमतारी थौ लादो ओइ थौ गासैबो थौ थौजोब अरन जों नोंखौ मिथियैयाव गोबां दुखु दाहा होनाय जाबाय जोंखौ निमाहा होदो आइ एम सरि खुलुमबाय आदै जोंखौ निमाहा होदो अरन थौदो अरन रथ' नों दा थांथ' जोंनि गोसोआ थारब्ला जों गसाइखौ बेवहायनो मोननो हागोन आरो अनजालि जुलियाबो बेवहायनो जागोन अनजालि ओरैजाय फैनायसै आरो अरनाबो बेवहाय फै नोंसोर सानैनि आखाइखौ दिनैनिफ्राय नोंनो गथायनाय जाबाय अनजालि so